दा गिबि मन्थ्रि हिसाबै बे आसामनि जिखुनु जायगायावनो थांनो हायो। दा बिसायख'थि जानायखाय आरो बारासिन एसे गुबुंसिन थांनायाथ' जाखागोन। बेनिखाय बेखौ जों फैनो नाङा होननानैथ' रावखौ बुंनो हाया, खारन बेयो आसामनि चिफ मिनिस्टार। बेनिखाय बिथां फैयोब्ला जोंहा मोजांसै, बोरैबा जायो इनडाइरेक्टलि अन्थ' जोंनि गेजेराव मा मा आंखाल दं, मा मा जेंना दं, मा मा मावनो गोनां दं, बेखिनिखौ जों अन्थ' दृष्टिगोचर खालामनो हायो, बिथांनि नोजोर खोख्लैनो हायो। आरो अन्थथ' बिथाङा बेखिनि जेंनाफोरखौ बोस्रांगोन, माबाफोर आंखाल दं बेखौ सुफुंनो नाजागोन, आरो माबाफोर मावनो गोनां दं इमिडियेट मावगोन। आरो बिनि गेजेरजों जुदि बिथाङा बे मावनायनि गेजेरजों बिजेपिनि जानाय प्रपागेन्डा मोनसे खालामबाबो एरिया हिसाबै जोंहा लाब जायो। बेनिखायनो बिथां जेसेबां फैयो आसलथे जोंहा लाबसो जायो। बेखौ जों बाजानानै थिग बाजायोबा थिग जानाय नङा। खिन्थु जों चिफ मिनिस्टार हिसाबै फैखागोन, खिन्थु थेवबो जों जोंनि जिथु माबा मावनो जोंनि जिखिनि खामानि मावनो गोनां बेखिनिखौ जों मावलांबाय थागोन। पाब्लिकनि गेजेरजों हाबनो गोनांखौ हाबलांबाय थागोन, रायजोफोरजों सावरायगोन। खारन बिथाङा हाबफैबाबो रायजोफ्रा जुदि बिथांमोननो भट होआ, खारन सरकार दानाय देरहानाय जेननायाथ' रायजोफोर मदद खालामनाय रायजोफोर भट होनायनि सायावसो। बेनिखायनो रायजोफोरखौसो जों जेसेबां हायो बांसिन लोगो हमनानै बुजायनानै सोर मा धरनि खामानि मावनो हागोन, सोर पार्टिखौ भट होयोबा जोंहा लाब जागोन लुकसान जागोन, बे बाथ्राखौ जों बे रायजोफोरनो बुजायनो हानाय जागोन हानांगोन। आरो बिनि सायावसो इलेक्सननि रिजाल्ट ओंखारगोन। बिपिएफनि MCLA press Mushahary बिथाङा मुंख्लंफोरनो जिथु होनो गोनां अनसुंथाइ बे होनायनि सायाव बिथाङा गोबां बाथ्राखौ बुंदों, माबायदि बिथाङा एक्चुअल रियेलिटि माबाफोरखौ मिथिया, बेनिखायनो सा साज्रां बहाबा ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्राखौ लानानै बुंलाबायदों। बेनिखायनो बिथाङा बुंनाय बायदि नङा। जों जिखिनि 5 लाख एक्सग्रेसिया होगोन होननानै माखानाय रादायाव दंखायो, जों बिटिआर रादायाव बे मथे होदों। जोंहा गासै फ्राय 4000सो मार्टियासनि लिस्ट दं। एनडिपि एबारनि एनडिपिनि आरो बिनि सिगांनि माखासे थालांदोंमोन बिएलटिनि आरो आबसुनि मुभमेन्ट समाव जालांनाय मुंख्लंफोरनिबो लिस्ट थालांदों। बेबायदि जोंहा गोबां लिस्ट दं। बेनिफ्राय जों दासिमहालागै हयथ' 2000सोल'सो होनो हानाय जादों, 2000बो जायाखै, हयथ' 1500सो 1500सो मार्टियासफोरनो जों माबा होनो हानाय जादों, बाखि होनाय जाथ'वाखै। आरो बेखौ जों खनसेनो होनायाबो एसेबां पसिबोल नङा, बेनिखायनो जों बे फेज बाय फेज होगासिनो दं आरो बाखिखिनिखौ जों होलांबाय थागोन।